अबेयावथ' गोथां थाइजौ बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलादो एबार नायजौ बाथोन थाइजौआ बैसो जानायसो नै रायगोनदां बानलु गोसाथार लोगोफोर नै आंना दिनै थाइजौ बाथोन आरो आलु भाजा दिनैनि जानाया माने बेखौनो जानानै थांगोन आरोना दिनै आङो अफिसाव आलु भाजा आरो थाइजौ बाथोन सै थाइजौ बाथोन आराम बानायनानै आलु भाजाजों होख्लायथारसै आं जानाया दायो लोगोफोर थाइजौखौ बानायसै आं नै दिनैसो बानायजेनगोन बेहाय आयौ थाइजौआ बैसो जानायसो नै बेगर जाबावबाय मा औ थाइजौआ बैसो जानायसो गोरलै नंला बेसे जाबावबायसो नै आयौ फवा 50 थाखा देनजारहाय आयौ मादा थांबाय मादा ओमफ्राय नों जागोन ना जाया थाइजौआ रोमोनायसो माथो अबेयावथ' गोथां थाइजौ मोननांगौ दा बायदियावलाय बानलु गोथां एसे गोसा जानोसै ओमफ्राय फरजिनाबो होगोन नै लोगोफोर फरजिना जा गोथाव मोदोमखायो ओमफ्राय सामब्राम गुफुर जाबाय बेखौ बानायसै उनबावसै बाहाय माने एसे रग' रग' थायोथ' बेखायनो जा गोथाव मोदोमबाय लुगैहाबजोब्बाय आं ओरैबायदि टेस्टि मोदोमबाय लोगोफोर संख्रिखौ एसे आराम होगोन संख्रिल' होनसै नोंथांमोनाबो जानो ट्राइ खालाम बेबायदि आंथ' होख्लायखासिगोन जानाया वाव जा गोथाव जासिगोन आंना नै आलु भाजायाबो मोनबाय वाव आलु भाजायाबो मोनबाय जासिगोन आंहा एबार लोगोफोर जानोसै ओमफ्राय नै बे बाथोनखौबो एसे लानोसै आङो हिट गोथावखौ जाखादोंलै जा बुरजा लाबाय आं जाबाय नायदोलै लोगोफोर याम्मी जानाया थाइजौ बाथोन ना गोरान ओमफ्राय आलु भाजा जानोसै आङो आयौ ओंखामा गुदुंथार लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्रायो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्रायो आङो जानोसै दे जानो लुगैबाय जानो बाब गोथावा जाफुंसै गुदुंथार
थाइजौ बाथोना जि गोथाव आं सानफ्रामबो जासिगोन थाइजौ बाथोना बिराद खहाबो ha आं बिदि गोथाव जागोन सानाखैमोन दालि ओंख्रिल' थाबावदोंमोन लोगोफोर खोथायानो गैला जा गोथाव जाबाय लोगोफोर आरो जाबावनो हाबावगौमोनसोमोन आङो ओमफ्राय आलु भाजाया गैलाना होमबालाय बयखौबो बाय बाय ओमफ्राय भिडिअखौ बयबो लाइक खालामनानै हो दे बाय